लाइभआव फैलायबाय आरोना दिनै लोगोफोर एसे गोबावानो जाबायमोन इउटुबाव आं लाइभ फैयैया दिनै लाइभआव फैबाय आरोना खबर सबर मारै दं लोगोफोर खोन्थाहरलायलायदो दे सोर सोर मा मा ओंख्रि जाखो लाइभआव फैयैया गोबाव जाबायमोन दा नै ओंखाम जाखांनानै उन्दुनायनि सिगां सिगां दसे नोंसोरजोंनो रायज्लायनो होननानै लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर सोर सोर मा मा ओंख्रि जाखो कमेन्ट हरलायलायदो दे बोथोराथ' दिनैबो माथो बिराद गरमानोमोन गैया अखाबो हानो हागौ बोथोरा गरमथार दे लोगोफोर कमेन्ट हरलायलायबासो इन्टारेस्ट मोनो रायज्लायनो नङाबा हारसिं रायज्लायनो मा मानो जायो नोंसोर कमेन्ट हरबासो रायज्लायनाय राव मोजाङै ओंखारलांबाय थायो आंनि आवाजखौ स्पस्त' खोनाना खोनायाखैथाय नोंसोरो ओरै फांखानि आवाजआ हं हं होनगासिनो आरोना सेराव माथो दाबो सासेबो गैया लोगोफोर बोरै जाखो दिनै नेट बाहायनाय जायाखै बारा ओंखायनो एसे लाइभआव फैबाय आरोना लाइभ फैयोबासो माने एसे वाच टाइमाबो बारायो नालाय ओंखायनो दसे लाइभआव फैलायबाय आरोना लोगोफोर आं दाखालि समबाराव माबा दांदुफुर हाजो थिखिनियाव माने अन्थाइ गुफुर होननाय दङ मोनसे बे अन्थाइ गुफुराव थांनाय मोनसे भिडिअ बानायना हगारदोंमोन आरो आंना दाखालि समबाराव आंखौ सानै मानसिया ओरैबादि लेथ्रा लेथ्रा भाषाजों मेसेज हरदों आं बिसोरखौ बे फार्स्ट टाइमाव कनसिडार होबाय आरोना नेक्स्ट टाइमाव जुदि बिसोर सानैया बिदि लेथ्रा लेथ्रा भाषाजों जुदि मेसेज कमेन्ट हरोबा सेकेन्ड टाइम आं बिसोरखौ ओरैनो हगारनाय नङा आरोना लोगोफोर मोजां भाषाजों सोंहरनांगौ सोङोबा
खोथा बुंनायानो एकदमबारे मेलेम गैयै बादिसो बाहायनाय आरोना बिसिना माने न'खराव रावबो बिमा बिफा बिब' बिनानाव बिदा फंबायफोर गैयै बादि बाथ्रा फुजा होनाय बलबमनि सोमोन्दै खोथा बुंहरलाबायदों बिसोरो फुजा होनाय होयिया बबे बिजाबाव दङ जे बर'फोरा नोङो बलबम फुजा होनो मोना होननानै बबे बिजाब बबे लेखायाव लिरनाय दं बिसोरनि थाखायबा आंनो खोन्थाफैथोंलाय आंखौ लोगो हमनानै ओरैबायदि रागा जोंदोंना आङो सासे लोगोआसो आंखौ एसे जेबो खालामनांला बिदिया गाज्रि गाज्रि लेथ्रा लेथ्रा कमेन्टआसो साफा सानैया हरखायो बेखौ माथा मारिनाङा होननानै सासे लोगोआ आंखौ बिदि बुजायनायखायसो आं बाव थाफिनदों आरोना लोगोफोर थ' लेथ्रा लेथ्रा भाषा बिदि गावसिनिबा बबे बिजाबाव बबे लेखायाव लिरनाय दं जे बर'फोरा बलबम फुजा होनो मोना होननानै आंनिसिम लाबोलाय नोंसोरो बे सानै मानसिया एकदमबारे मेलेम गैयै गैयै खोथा जानला मोनला लेथ्रा लेथ्रा भाषा बुंलाबायो बर'फोरनि फुजा नङा माया बबे लेखायाव लिरनाय नुदों बिसोरो जाम्बाफ्रा गोदाव सोराव गोजाखा मानसिफ्रानो आं बेबायदि ओरैनो भिडिअ खालामनायखौ जेन'बा आं ओरैनो जायगाखौसो देखायदोंमोन आरोना लोगोफोर माने दांदुफुर हाजो गोजौआव अन्थाइ गुफुराव माने गोदोनिफ्राय गोदो माने बे अन्थाइया बिराद गुफुरमोन जाहैदों आं ओरैनो मोनथिनायाव आरो खोनानायाव ओमफ्राय दा बे अन्थाइया सोमलांबाय आरोना गुफुर नंला दख्ला दख्लिल'सै ओमफ्राय माने बे अन्थाइ सायाव सिजौ बिफां रज'दों आरोना बे सिजौ बिफांखौनो आङो थाम्बनेलाव होदोंमोन नालाय अन्थाइ सायाव सिजौ बिफां रज'दों होननानै दा बेनि सोमोन्दैनो माने नाना बाना बुंहरलाबायदों आरोना मानसिफ्रा ओमफ्राय बे अन्थाइया ओरैबादि ओरै सिदा आरोना बाहाय नों मानसि थांनानै नायनोबो हाया आरो बे सिजौखौ बे सिजौआ माबे रोखोमै रज'दों मा साइस बेखौ गुदिखौ जुदि नोंसोरो मोनथिनो लुबैयोबा माने द्रन केमेरा ना बे द्रन केमेराजोंसो बेखौ मोजाङै फुरा नायनानै बुंनो हागोन आरो ना मा रोखोमै रज'बोदों बे अन्थाइ सायाव दा नों मानसियानो थांनो हाया बे अन्थाइ एकदमबारे सिदा दाखा गाबथाग्रा जायगा गैया नों बाहाय मारै नायनानै जेनेबा आं मारै रिप्लाय होगोन नोंसोर कयजन मानसिफ्रा सोंहरदोंमोन नालाय आं दा बिनि रिप्लायखौ होनो हानाय नङा आरोना आं दिनै दा बे लाइभनि गेजेरजों खोन्थाहरबाय आरोना जाय जाय नायदों मोनथिगोन आरो माने अन्थाइयानो एकदमबारे मानसि थाबायनानै थांजाखाया बे जायगाया एकदमबारे सिदा नालाय ओंखारलांनो हाखाया आरो मानसिया सिजौ बिफां गुदिसिमाव आं सेस्था खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय नोङो बिराद रिक्स ना नों बाहाय ओमफ्राय बयबो बुंबाय बाव बिदि थांनाङा गादलिना गोलैगोन दा थां आरो दा थांसै बिनिफ्राय दा थांसै होननानै बुंबायनाय रिक्स नालाय आंहाबो संसार दङ गथ' गथाय हिनजाव गोनां बेबादि मोनसे रिक्स थायोना बायसान्स जुदि गादलिनफ्लांना गोलैबाथाय नों बाहाय गैखाला आरोना जिउआ मोनखाला नों बाहाय बेबायदि ओंखायनो आं माने बे सिजौ बिफांखौ मा रोखोमै रज'दों अन्थाइ सायाव बेखौ आङो देखायनो हायाखै आरोना जास्ट ओरैनो गोजौनिफ्राय खेबख्लाय हरदों आङो ओरै गोजौनिफ्राय खेबख्लाय हरनानै जा देखायदों जा नुदों बेखौल' आं देखायना होनो हादों आरोना लोगोफोर खिन्थु बे सानै मानसिया ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा भाषा लिरना हरदों कमेन्टआव बेखौले आं ओरैबायदि रागा जोंदों आरोना दिदोम ब्लग गुड इभिनिं आंना UN जाजोब्बाय जाजोब्बाय अन्नानै साबस्क्राइब खालामफिनदो आंनाथ' अलरेडि आं जायनि माबायाव फैयो आं बेखौनो साबस्क्राइब खालामना होजोबखायो आं दा उनाव चेक खालामनानै जुदि आंनाव नोंनि चेनेला साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामना हरगोन आरो आं ना दिदोम ब्लग थिगासे दिदोम ब्लग आं दा लाइभ होखांनायनि उनाव नायगोन आरोना नोंनि चेनेलखौ
जुदि आंनियाव साबस्क्राइब गैयाबा आं साबस्क्राइब खालामना हरगोन। माने आङो बे मा होनो दांदोफोर बे अन्थाइ गुफुरनि भिडिअ बानायनायानो जाहैदों माने आं ओरैनो बे सिजौ बिफांखौबो गोसो गैयामोन आरोना बिदि होनो ओमफ्राय सानबाय आं थाम्बनेलाव होना होनसां सानदों आरो आंना ओमफ्राय आं सानदों मा गोजौनिफ्राय गाहायथिंथ' नों बिराद मोजां नुयो नालाय भिउसआ ओमफ्राय भिउसनि थाखायसो नायदो लोगोफोर होनना बुंदों आरोमोन ना ओमफ्राय सिजौ बिफांखौ नायदो होननानैबो बुङाखैमोन आरोना लोगोफोर। थारमाने बे अन्थाइ सानिफ्राय गाहायाव नाहरोबा ओरैबायदि माने फ्लाइटआव गाखोनानै ना गाहायाव नाहरनाया जेरेखम नुयो बे सिस्टेम नुयो आरोना ओंखायनो बे भिउसखौ देखायदोंमोन आरो आं दा बेखौनो मानसिफ्रा माने सोरबा सोरबा नाङा बाङा एकदमबारे बुंला हरबाय गाज्रि लेथ्रा भाषाजों कमेन्ट हरबाय आरोना सोरबा सोरबा कयेकथा माबा कुइसन सोंहरदोंमोन आं कुइसनखौथ' होनो हायासै थारमाने बिनि बिखय गासिबो डिटेल्स आंबो मोनथिजोबा नालाय आं जास्ट मोनथिनोबो लुबैयो आङो एथ'ग्राम माने मोनथिनानै मालाय आं मा खालामनो दा बिदि साननानै दं आरोना आं। सोरबा सोंहरदों बिनि फुजारिया बर' नामा आरो सोरबा होनदों बेखौ बर'फ्रासो जायगा आवग्रिना लानांगौ बे सिजौ बिफां जायगाखौ बिदि माबा कमेन्ट लिरना हरदों आरोना सोरबा सोरबा मोजां लिरना हरदों सोरबा सोरबा बिदिनो नाना रोखोम बुंहरदों बुरबक थुरबक एक्सुलि कमेन्टआ लिरखायो लिरनाय खिन्थु लेथ्रा लेथ्रा भाषाजों कमेन्ट लिरना हरोबा मोजां मोना आरोना बयबो भिडिअ बानायनायालाय मा नोङो जेन'बा कमप्लिटलि डिटेल्स होलायनाङा ना ओरैनो भिउसनि थाखायबो होयो भिउस देखायनो थाखायबो ब्लग बानाय सोरबाया बेरायग्रा जायगा होननानैबो बेरायफैनो हायो होननानै जेनेबा माबा मोनसे जायगा प्लेसा मोजां होननानैबो ब्लग बानायनो हायो देखायनो हायो एक्सप्लर खालामनो हायो बेफोरबायदि नेटआ स्ल'लै दिदोम ब्लगआ मा होनबावदों नोंजों लोगो दंखायो अन्नानै दे आं दा लाइभ होखांबा चेक खालामगोन आं दे जेबो नङा साबसक्राइब खालामनायालाय बाहायलाय माथो गिदिर बाथ्रा ना जों बर'जों बर' बयबो हेफाजाबसो होलायनांगौ हायोबा नों भिडिअ कन्टेन्ट बानायनाया मोजां जालागि दाजा पइन्ट गोनां जालागि दाजा सापर्टसो होलायनांगौ आंनि साननायावबा आंथ' ओरैबायदिखा जे आं इउटुब खुलिनायाव जायखुनु जाया जोंनि बर'फोरनि चेनेल आंनि पेजाव जाखारफैयोबानो आंखौ डाइरेक्ट साबसक्राइब खालामना हरखागोन आरोना लाइक प्लास साबसक्राइब खालामखागोन आं 100%। खिन्थु किसुमान मानसिफ्रा मालायनि भाइराल भिडिअफोरखौल' नोङो माने खखाजों जेरखम दैज्लांफ्राव नाखौ ओरै साना दोनोना बे सिस्टेम सानानै थाबाय थाखायो किसुमान कयेकथा ब्लगारफ्रा बेफोरबादिखौ हले आं सापर्ट होआ दे मालायनि भाइरेल भिडिअखौ जमै जमै डाउनलड खालाम स्क्रिन रेकर्ड खालाम बे रिपिट मालायनिखौ भाइरेल खालामफिनबाय थाग्राफोरनिखौलाय आं सापर्ट होआ आं नायाबो आरो आं बे भाइरेल भिडिअफोरखौ जालागि दाजा गाव गोसोबायदि हगारबाय था कन्टेन्ट मोजां नंलागि जानांगौ होमबा हले आं सापर्ट होगोन खिन्थु मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामबाय गावनाव आपल'ड होना होबाय आरो मालायनि सोरबा मोजां भिडिअ बानायबाय बेखौनो नाना रोखोम इडिट खालामला देरबाय बेफोरबायदिफ्राय आं सापर्ट होला नोंसोरबो सोरबाफोर थांफेराखैबा नायनो हागोन आरो ना बे आं दाख्लै समबाराव आपल'ड खालामदोंमोन दांदुफुर हाजो थिखिनियाव आरो ना अन्थाइ गुफुर होनो माने गोदो अन्थाइया बिराद गुफुरखामोन जाहैदों ओमफ्राय बाव गाइखेर लुयै लुयै माने अन्थाइयानो गुफुरखामोन जाहैदों ओमफ्राय बे गाइखेर लुनाय गाइखेरा माने दिब्लायाव बोहैलाङोमोन जाहैदों
ओंखारहैयोमोन बे गाइखेर लुनाया। ओमफ्राय मानसिफ्रा दा सोरबा सोरबा बुंदों आरोना, आंथ' मोनथिया, मानसिफोरनि खुगानिफ्राय साफा सानै मानसिफोरनि खुगानिफ्राय खोनादों आं, माने गोदो बिराद मोजां निस्थार जायगामोन जाहैदों बेफोरो। ओमफ्राय दा मानसिफ्रा बुजिया, बिदिनो जाला लोंला खिला हासुला खालामहैयो। दा बेफोरबादिजोंबो एसे अन्थाइया सोमलांबाय नामा होनलाबायदों आरोखि ना किसुमान मानसिफ्रा, आंथ' मोनथिया जाहैबाय, जाय आं खोनादों बेफोर खोथाखौ बुंदों आरोना ओरैनो। खिन्थु गोजौआव जुदि थाङोबा ओरैबादि बार स्रु स्रु एकदमबारे माने फ्लाइटआव गाखोनानै जेरेखम गाहायाव नाहरोबा नुहुरोना बे सिस्टेम नुयो आरोना गोजौ गाखोनानै भिडिअफोर बानायहैयोबा। आं थांबाय बहुतबार थांबाय बाहाय, ओरैनोबाबो थांबाय, खिन्थु नै दाख्लै समबाराव आङो फेमिलि थांदोंमोन नालाय, ओमफ्राय आंना हिन्जावा बाहाय गाव माने एसे मानिबोनाय बादि दंमोन नामा, बोसोरथाम फैगोन होननानै, ओमफ्राय बलबम समाव थांनाय जादों आरोना। बलबमाव माने बिराद मानसि जायो आरो बेहाय। ओमफ्राय आं खोनानाय मथे आगोलाव माबा दंमोन होनदों, बाथौबो दं होननाय खोनादोंमोन आं, खिन्थु आं नुवाखै। ओमफ्राय सिजौआ दं आरोना, सिजौ बिफां दङ दाबो अन्थाइ सेराव मोनसे। ओमफ्राय गनेश माबा दङ, मन्दिर दङ, ओमफ्राय शिब दङ, शिब मन्दिर, ओमफ्राय बिदिनो मोनब्रै ना मोनथाम दं आरो बिदिनो फुजिग्रा जायगाया। आं बारा खेल लायासै बिसोरखौ, आङो जास्ट भिडिअसो बानायनो थांखादों नालाय, आं बेफोरखौ माने खेल लायासै आरोना। आरो जों बारा गोबावबो थाखायाखै, दसेल' थानाय जादों, ओरैनो जास्ट भिडिअ बानायखांबाय, ब्लग बानायखांबाय ओंखारबोफिनबाय आरोना। दा बेखौनो सानैसो मानसिफ्रा बुंदों बर'नि फुजा नङा बियो, माबा नङा, बावबो एसे दुखु मोननाय जादों आरो आंना गोसोआव। बर'नि फुजा नङा होननाया बबे लेखा, बबे धर्म लेखायाव दङ, आंनो बेखौसो नांगौ दा ओमफ्राय बे बुंग्रानिफ्राय आरोखि। आंखौ जेनेबा कमेन्टआव बिदि हरबाय, आं इउटुब ब्लग खालामना हगारनायखाय, गुबुनफ्रादि नों गिलु बालु जों बर'फ्रा गुबुन हारिनि धर्मखौनो लानानै दंलाजोबो, बेफोरखौथ' बुंनो हायाखै रावबो जेन'बा। आंखौसो नंखाय माखायनो जानला मोनला बुंला हरबाय जाम्बा बादि। आंहाबो खर' सानांगौ गैला आरोना जेबो, खिन्थु लेथ्रा लेथ्रा भाषा हरनायावसो, कमेन्ट हरनायावसो आं एसे गाज्रि मोनदों आरोना। दम दङबालाय नोङो हाजार हाजार मानसिफ्रानो होमबालाय दस्रा माबाखौ धोरोमखौनो फुजिगासिनो, बेफोरखौ बुंहैबानो जायोना बे जाम्बाया। माने आंनि साननायाव बे जाय आंखौ बिदि बुंहरदों, बे मानसिनाव माने नैबे ब्रेनाव साननो हानाय सक्ति गैया, बेनाव नलेज गैया जेबो, आंनि साननायाव आरोना। जाम्बा जाम्बा खोथा बुंहरलाबायो। जिखुनु जादोला बेफोरखौ बाद होथ'दो आरोना, जाय जेखि बुङा माने गाव गावबागाव गोसोआव जेरै दं बिदि थाबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो सोरबा सोरबा बारे बारे सोंहरगासिनो आंनाव बबे जायगानि होननानै। जायगाखौथ' आं फार्स्टआवनो बुंखादों, जेन'बा आं दा बे समाव दांदुफुर अन्थाइ गुफुर हाजोआव दंफैयो होननानै आं खोन्थाखादों फार्स्ट स्टार्टिंआवनो। बेखौ मानसिफ्रा बांद्राय थाल लायाखै खोमा, दानै दुनै ओरैनो नायलाबायदों खोमा, ओंखायनो कुइसन खालामहरबाय थादों आरोना लोगोफोर, खयजन सेंग्राफ्रा। दा जुदि बे आंनि भिडिअखौ लाइभखौ जुदि नायदोंबा मोनथिखासिगोन एबाराव, थारमाने आं खनसे रिपिट बुंफिनबावसै, बे आं समबाराव हगारनाय भिडिअआ जाहैबाय बावखुंग्रि हाजोनि खोलाहा मोनसे हाजो दङ हो, बे हाजोनि नामा जाहैबाय अन्थाइ गुफुर होनो आरोना, ओमफ्राय जायगा एरिया दांदुफुर अन्थाइ गुफुर होनो आरोना।
दांदुफुर अन्थाइ गुफुर होनबानो मोनथिजोबखायो आरो बयबो। ओमफ्राय बे हाजो थिखिनियावनो बे दांदुफुर हाजो थिखिनियावनो अन्थाइ गुफुर खाथियावनो बड'लेण्ड मा होनो सरि आंना सालाय गिदिङासै बड'लेण्ड पेराग्लायदिं बिरहोग्रा जायगा दङ सेरावनो आरोना। बड'लेण्ड पेराग्लायदिं बिरहोग्रा होनबाथ' आरो दासिम मोनथिगोन जेन'बा बेबायदि। दा जाय जाय आंनाव कमेन्ट खालामना सोंहरदोंमोन बबे जायगानि होननानै दा बे लाइभखौ नायबानो मोनथिसिगोन आरोना नोंथांमोना। आं बाव बहुतबार थांबाय थांनाया खेबब्रै खेबबासोआनो जाबाय नामाथाय। खिन्थु आं खनसे फुजारिखौ लोगो मोनहैनाय जायाखै आरोना बे गोजौआव। मानो होनबा जों फुङाव थांनाय जायोना फुजारियाथ' फुङाव थाङा नामा। दा बर'ना आं बेखौबो सोंनानै लानो रोङाखै जाहैबाय आरो। खिन्थु गोजौथाराव थाङोबा माने बिराद मोजां इन्टारेस्ट मोनहैयो आरो गोसोखौ फुरथि मोनहैयो। सोरबाफोर थांनो गोसोबा एकदमबारे जोबजासिम बाइकजों स्कुटिफोरजोंबो थांनो हायो। थिखिनिसिम सहैयो बाइक थाङो स्कुटिजोंबो थांनो हागोन। आरो जुदि नोंथांमोनाव सोरनावबाफोर जिपसि बै लांदाङा माबा 4x4 जिपसि नामा बेखौबो लाना थांनो हागोन एकदम थिखिनिसिम। खिन्थु नैबे दैज्लां समाव लामाया एसे गाज्रि जायो बेयाव खानायाव खुरख'ला खुरख'लि जायोना बेयाव एसे दिस्टार्ब जागोन आरो लामाखौ नायगिरनानैसो कारखौ लांनो हागोन आरो जेनेबा कारजों थाङोबा। आंथ' स्क्रिनसट खालामनानै लाजोबखाबायानो बे जाय जाय लेथ्रा लेथ्रा मेसेज हरग्रा बिसोरनिखौ नेक्स्ट टाइम खिन्थु गनाय नङा आरोना। आं सासेखौथ' ओरैनो गिगौबा मेसेजबो हरफिनदोंमोन आं रिप्लाइ 24 घन्टानि गेजेराव निमाहा बिजाबा नोंखौ एफ आइ आर होनाय जागोन होननानैबो आं गिथों होननानै मेसेज लिरना हरफिनदोंमोन आरोना आङो। खिन्थु बे मानसिया दा नुफिनोबा बे आंनि भिडिअखौ नुफिनोबा मिनिगोन आरोना बे। मिनिनाय नङा बे खोथाया नेक्स्ट टाइम खिन्थु बासायनाय नङा आरो बे फार्स्ट टाइमाव आं बेखौ कनसिडार होनाय जाबाय आरोना सासे लोगोनि खोथा हिसाबै। लिरना हरोबा मोजां लिरना हर मेसेजफोरखौ कमेन्टफोरखौ बिदि लेथ्रा भाषाजोंबा माने मोजां मोना आरोना रावबो। बारा गोबाव थालालै लोगोफोर 24 मिनिट जाबायथ' मथा मथि आधा घन्टा थानोसै 24 बा 6 मिनिट। 6 मिनिट थाबावसै उन्दुनोबो ओंखारबाय माथो। बे लेथ्रा लेथ्रा कमेन्ट हरग्राफोरा बिदि लिरना हरबाबो जोंनि एड्रेसखौ सोर मोनथिनो सानदों खोमा। हाजारखि नोङो बबे खनायाव थाखोमा माने नोंसोर गवाथ' एफ आइ आर होनांगौबा। नोंसोर बबे जायगायाव थानानै मा रायलायदों मा खालामदों सेस मिथिजोबखायो नायबानो नुजोबखायो लकेसनखौनो गासिबो। हाजार नाम नोंसोर उल्था खालामनानै थगाय थगाय नाम आन्दाज लिरलाबायनानै लाया मानो। मेना जाहैबाय नोंसिनि सिमनि नामानो मेन मिथिबाय सिम बख'नायाव सोरनि नामाव दङ मेना बेनो बेजोंनो हमजोबो। दुगा दुनानै लाब गैया डिजिटेल मुगायाव।
सिम कार्डआ सोरनि नामजों सोरनि एड्रेसजों बख'दों बावनो मोनथिजोबखायो। खिन्थु आं बे अन्थाइ गुफुरनि भिडिअखौ आगोलावबो खनसे बानायखांखाबायमोन आं खालामनाया। मिनिट 4 मिनिट थाबावसै लोगोफोर। कारेन्टआबो मोजां थादोंलाय दिनै थाङाखै। बोरै जाखोलै लोगोफोर माथो सानैल' नायदों दाबो साथाम। जाय मानसिया आंखौ लेथ्रा लेथ्रा भाषाजों कमेन्ट हरनानै बुंदोंना बर'नि धोरोम नङा होननानै साला गावहा बुरबक ओंखायनो आंखौ बुरबकबो होनहरदों बियो। बे बुंग्रा मानसिया बे दाख्लै सावन मासनि बे प्रतेक समबाराव फैनानै नायफैदोंमोन बियो क'क्राझार फाग्ला बाबायाव। सोर माबायदिया फुजाखौ होदोंमोन सोर माबायदिया होयो होआ ओमफ्राय बे समाव बुंफैदोंमोन बियो सोर साबसेखौ बुंदोंमोन बियो लेथ्रा लेथ्रा भाषाजों साला जाम्बाया मालायखौसो बिदि बुंदों बियो आंखौल'सो भिडिअ'आव बिदि बुंहाबाय बियो कमेन्ट हरनानै। प्रेक्टिकेलि निजा फैनानै नायफैदोंमोनसै बियो। मानसिया क'क्राझारनिबा क'क्राझारावनो नुखाबाय बे मानसिया फाग्ला बाबायाव गिलु-बालु मानसिफोर होनाय बर'फोरखौ। होमबा बबे लेखायाव लिरनाय नुखो बे बर'फोरनि धोरोम नङा होननानै जेन'बा बबे लेखायाव नुनानै बुंलाबायखो बे नङा आंबो मानिबाय थिगैनो जेन'बा ओमफ्राय सोर साबसेखौ बिदि बादा होनो हाखो बे आंनो खोन्थाफैथोंलाय जाम्बाया मिनिथावनो। आरो बावखुंग्रि हाजो थिखिनियाव जे हाजार हाजार मानसि गाखोफैयो बावबोथ' शिब मन्दिर दङ मोनसे होमबा बेखौबो बुंगोन नामा बे जाम्बाया ओमफ्राय आंनि साननायाव नैबाव जेबो गैया बेनाव बे आंखौ जाय बुंदोंना कमेन्टआव।
दोनथ'लायसैलै लोगोफोर मोनाबायबो माथो दोनथ'लायदो लोगोफोर बाय गुड नाइट